इटसानिफ्राय Indigenous Tribal Sahitya Sabha of Assam. जोङो इतिमধ্যे जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ। इतिमধ্যे जोङो ग्रिन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ। इटसाया सिसि थुवानि जिनाखि नाजानाय, बे नाजानायाव फुल सापर्ट दङ आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेथु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन, बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै। मानो होननानै बुंब्ला जों मिथिगौ, जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होयो होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन, बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा। जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय, जों बेनि खहाखौ बारा मोननाय नङा। नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय, जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथिगोन। बेखायनो जों मानो बिसोरनि थाखाय खहा खालामना गालांनो? जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया, जों बेनि थाखाय सिन्था खालामनांगोन, जों बेनि थाखाय साननांगोन। जोंनिया हारिया देरसिन। जोंनि थाखाय जिनाखि एसटि खथा दिहुननो नागिरदों, बेखौ जों बोरै हायो होबथानांगौ। आरो भारत सरकारा, आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा, नाथाय जोंनि जेनाखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा। बे स्पस्त खोथा जोंनिफ्राय, जों बेहाय कमप्रमाइस खालामा। बेयाव रायजो राजाफ्रा गोबां थानायनि आसायाव दं। जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल संघजों रायलायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों टाच जों खालामबाय थादों। जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमধ্যे जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ, बेखौ जों मिजिंथिदों।